नंगौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा आसामनि दाब दाब जायगायाव दिनै जि मिरु रोंगौथि सायख' आनजाद बे हाबाफारिखौ खुंदों। बेजों लोगोसेनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो माखासे जिल्लानि सिङाव थानाय एमइ स्कुलनि फरायसा फरायसुलिफोरखौ जाहाथे गोख्रों आरो मोजां फोरोंथाइ मोननांगौनि थाखाय थांनाय 3 बोसोरनि सिगांनिफ्राय जोङो जागायदोंमोन। देग्लाय 3थि बोसोर सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा आरो बे 3थि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि दिनैनि रोंगौथि सायख' आनजाद बे हाबाफारिखौ दिनै 24टा जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन फरायसालियाव 24टा थावनियाव दिनै बे हाबाफारिखौ खुंफुंदों आरो बे 24टा हाबाफारि खुंफुंनायनि गेजेराव गासै थाखो 6आव 792 आरो थाखो 7आव 647 फरायसाफोर गासै 1985 फरायसाफ्रा सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव दिनै बे हाबाफारियाव बाहागो लादों। आं आसा खालामगोन बे सनितपुर जिल्लानि जि फरायसाफोर दिनैनि बे आनजादनि गेजेरजों फैबाय थानाय समाव आसामनि बा भारतनि जिखुनु कम्पिटिटिभ एग्जामफोराव जाहाथे एन्ट्रेन्स लिरनायफोराव बेबायदि OMR शीटनि गेजेरजों जि मोनसे एक्सट्रा जि रोंगौथि बे रोंगौथिखौ मोननो हागोन आरो साहस मोनसे बेयाव दिनै आनजाद लिरनायनि गेजेरजों मोनसे साहस बारायगोन आरो बे साहसानो जोंखौ सानसे समाव जिउआव जाफुंनायनि थाखाय मोनसे लामाखौ निस्सय होगोन बेखौ जोङो फोथायनाय दङ। दा बेयावनो थाखो 9 आरो थाखो 10 जि मिरुनि जि रोंगौथि सायख' आनजाद बेयाव जोंनि जिल्लानिफ्राय गासै थाखो 9आव 540 आरो थाखो 10आव 575 फरायसाफ्रा दिनै मिरु रोंगौथि सायख' आनजादाव बाहागो लादों। मिरु आरो जिल्लानि बिथिं बायदि नोंथांमोननि सायख' आनजाद खुंगासिनो दं। दा बेवहाय मोनबेसे थावनियाव आरो साबेसेबांसो फरायसाफ्रा आनजाद होगासिनो? नंगौ, मिरुनि बिथिं बायदि दिनै जि रोंगौथि सायख' आनजाद बेखौ जोंनि दख'रानि सिङाव गोजौ फरायसालिनि थाखाय जोङो मोनसे सेन्टार सोरजि बाथौ आश्रमाव बे आनजाद मिरु बानायनाय जादों। बेयाव जोंनि दख'रानि सिंनिफ्राय गासै क्लास 9 आरो 10नि फरायसाफ्रा गासै 215 जन फरायसाफ्रा दिनैनि बे मिरु रोंगौथि सायख' आनजादाव जिरायदों। लोगोसे दिनै जोंनि सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 3थि खेबनि जि रोंगौथि सायख' आनजाद बेयावबो जोंनि दख'रानि सिङाव जोङो मोनथाम सेन्टार दङ। मोनथाम सेन्टाराव आनजाद सोलिगासिनो। गेजेर फरायसालिनिया बेयाव बाटासिपुर मिलन बड' एमइ स्कुल, बिनेस्वर ब्रह्म मेम'रियेल बड' एमइ स्कुल, लोगोसे दानसोरां एकाडेमि, गासै बे मोनथाम सेन्टाराव जोंनि दख'रानि सिंनिफ्राय थाखो 6, 7, 8नि फरायसाफ्रा गासै 442 फरायसाफ्रा दिनैनि नैबे जिल्लानि 3थि खेबनि जि रोंगौथि सायख' आनजाद बे आनजादाव जिरायदों। दा फरायसाफोरनि बाहागो लानाया माबायदि? नंगौ, जोंनि जि फरायसाफोरनि बाहागो लानाय आं बेखौ एसे मोजाङैनो नुदों। जाय फरायसाफ्रा जोंनि जे बे रोंगौथि सायख' आनजादखौ लिरनो होननानै फर्म साबमिट खालामदोंमोन जोंनो, बे फरायसाफ्रा दिनैनि आनजादाव साफ्रोमबो जिरायजोबनायखौ जों नुनो मोनदों।